Obat Kristen itu lagi. Kristen gaya. Mana gaya. Iya. Da जुदि सोरबाया नोंखौहाय प्रप'ज खालामा नों एक्सेप्ट खालामा? एक्सेप्ट खालामनायाथ' ओरैनो खालामनो हागोन बाट खिन्थु लानो हानाय नङा मानोबा? मानो लानाय नङा? माने एकदम सता दन बिसोर मोनसे सता दन माबोरै खबरा बुंलाय? खबरा मोजां एकदम नोंखौ एकदम फ्राय मानसिया बुंबाय थायो सता दन होननानै एकदम लाकिलि आंबो बिराद खाथियाव लोगो मोनबाय थेंक इउ ओमफ्राय नोङो दिनैहाय बेयाव फैना सानबैसे आं बेयाव फैनाया 26 खालिसो फैदोंमोन ओमफ्राय दिनैथ' 31 सानबा जाबाय आरो ओमफ्राय दा नोङो जेनेबा बे सानजारि नोगोराव फैनानै गोसोआव माबायदि प्राउड फिल खालामदों? सानजारि नोगोराव फैनानैथ' जोबोद मोजां नांदों मानो होनोब्ला जे मोनसे सानजारि नोगोराव फैयोब्ला मोनसे नेचारेल माने बार बे हावाया दंखायो आरोना मानो होनोब्ला जे जानाखि सानजारि नोगोर जे खाथियावनो माने हाजो दङ जे अरुणाचल नांजाबनाय बिनिनो माने बारा सिउ नांबाय थायो आरोना बेनो मोनसे मोजां आरोना आरो प्राउड खालामो बयबो माने मानो होनोब्ला जे सानजारि नोगोराव फैनो थाखाय बयबो माने जानाखि सानजारि नोगोराव जे ओरैबायदि माने बिथांमोननि जायगायाव जे मोनसे आफाद जायोब्ला बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानैब्लाबो जे मोजाङै खुंलांनो थाखाय आरो बिथांमोना सेस्था खालामो आरोना मानो होनोब्ला दिनै जानाखि हाग्रामा सार जे बिथाङा फैदों जोबोद माने रायजो राजाफोराबो बयबो बिथांखौ माने नायनो फैदों आरो मिटिंआबो जोबोद मोजाङै जादों आरो सानसेनि हाबाफारि दङ जे बेबो माने इसोरनि खाथियाव आरज गाबदों जे मोजाङै बेबो माने बारलांथों होननानै जेनेबा हमना ला बे सिमोन सावराव फैनाया दिनै खेबसे जाखो? आं दिनैसिम खेबबा जाबाय ओमफ्राय जेनेबा देग्लायनि मेसेंखौ बांसिन साबसिन मोजां मोनदों ना सिगांनिखौ साबसिन मोजां मोनदों नोङो? देग्लायनिया एसे बुहुत माने मोनसे जोरदार खस्थ' खालामदों मानसिफोरा माने जितु मोनसे गेटआ माने नुनायाव सिम्पोल नुयो खिन्थु बाट बियो बुहुत खाथनि बियो मोनसे नेचारेल आरोना गेटआ जोबोद मोजां आरोना जाय बिथांमोना बे आफादाव जे बिबान दङ बिथांमोना गावबा गाव बिबानखौ लानानै जोबोद मोजाङै मोनसे खोथा सोंनो आङो नोंथाङा दिनैसिम हाबा जायाखै बेखौ खोन्थादों आं हाबाथ' जायाखै बैसो जायाखै नालाय बारा ओमफ्राय गोसोनो दं ना गैया माने गैया दा जुदि सोरबाया नोंखौहाय प्रप'ज खालामा नों एक्सेप्ट खालामा? एक्सेप्ट खालामनायाथ' ओरैनो खालामनो हागोन बाट खिन्थु लानो हानाय नङा मानोबा? मानो लानाय नङा? माने सता दनजोंहाय ना मा होनदों दा जेनेबा हाबाखौ लागोन ना होनदोंमोनलाय? हाबाखौ आं दानो माने लाथ'वा आरोना खार'ना मा? खारन माने जेब्ला गोसोआ बुंगोन जे हाबा खालामनायनि समाथ' जायो माने सेंग्रा बैसोआ जुदि नों हायोब्ला 24 इयार्सनि फेरायनो नोङो जुदि केपासिटि दङब्ला खिन्थु खालामनो हायो बाट किसुमाना बुङो जे उन्दै बैसोआव हाबा खालामोबा हिनजावफोरा माने खारलाङो होननानै खिन्थु बियो बाट बेबायदि नङा खिन्थु गोबाङानो खारदों खारनायालाय खिन्थु न'खरनि फेमिलिफोरजों गोरोबनांगोन आरो बिथांखौ मोजाङै फोरोंनांगोन बिहामजो मोनोब्लाबो जे बेबायदि होननानै आं नोंखौ बुजिबाय नोंखौ आं बुजायनानै लाब गैखाला आरो नोंखौ हाखालाङो मोनसे खोथा सोंनो आं नोंनि जोनोम जायगाखौ खोन्थादों आंनि जोनोम जायगाया जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय एरिया जाबाय बरसला आनसलिक बुङो ओमफ्राय गामिया जाबाय गरियापथार ओमफ्राय दा नों बेयाव सानबेसे थाबोगोन? बेयाव आरो सानब्रैसो थागोन आरो सानथाम सानब्रै ओमफ्राय दायो नोंहाय बेयाव फैनानै जेनेबा सोरनि सायाव नों बांसिन जेनेबा नोंखौ बांसिन सोर जेनेबा नायनाय जानायखौ सोर खालामदों दा बेवहाय गोबां कमिटिफोराबो दा बेयाव जिखिनि दङ बिथांमोनाबो खालामदों नायदों माबोरै जाबाय ना जायाखै इनकाम खिन्थु थानाया मैथा आदा लाहानावबो थादों आरो मालाबा अजित आदा लाहानावबो थादों आरोना ओमफ्राय मोनसे सोंनाय जेनेबा माखासे प्रग्रामफ्रा बिटिसिनिया बांसिन मोजांसिन जायोना जोंनि नैबे आउट अफ बिटिसिनिया बांसिन मोजांसिन जायो? दा बिनि बागैथ' आं इमान नोजोर होआखै बाट माने खिन्थु जेन'क बिथिंबो मोजां बुंनांसिगोन आरो जे मानो होनोब्ला मोनसे जेरावखि माने दा बे मोजां परिस्थितिखौ मोनसे नोजोर होनांगोन आरोना माने देग्लाय बेयाव थांनोसै ओमफ्राय बै आफादाबो थांनोसै नायनानै आरोना बेबायदि खिन्थु आं इमान नायाखै आरोना बेनिफ्राय जेनेबा सिख्लाफोरखौ नों सानो नामा जेनेबा आउट अफ बिटिसिनिया बारा मोजां नङा बिटिसिनानो साबसिनलै होननानै? आं बेखौ मालाबाबो बुंनो हाया जे बिटिसिनिया मोजां बा आउट अफ बिटिसिनिया गाज्रि होननानै खिन्थु मानसिनि फोथायनाय थांनांगोन खिन्थु मोनबा आसियाबो समान नङा नों जुदि समान नंगौब्ला खिन्थु डाइरेक्टलि बुंनो हागौमोन जे आमुकनि एरियानि सिख्लाफोरासो मोजां आमुकनिया गाज्रि होननानै ঠিক আছে आं नैबे सता दनखौ लोगो मोनबाय
गोसोआव ओरैबायदि गोजोननाय मोनबाय आं जे सानदोंमोन जे बा सानाखैमोन जे नोंखौ जे लोगो मोनगोन खिन्थु फेसबुकफ्राव नुबाय थायो थिगानो जेनेबा जोंबो भिडिअ बानाय नालाय थेवब्लाबो नोंखौ बांसिन नुबाय थानायाव आङो दा माने लोगो मोनबाय रायलायबाय दै नों जुदि माखासे सोंनायखौ गाज्रि मोनदों ना मोनाखै ओमफ्राय जेनेबा आङो नैबेखौनो खावलायबाय आङो माने खाफाल गोनां होनना सानना लाबाय नोंखौ लोगो मोननायखाय नङा होमबा ठीक আছে दै लेफ्टसो लानोसै दै सेक लाबाय आङो ठीक আছে आङो माने नैबे जोंहा लोगो मोनबायना बिथांखौहाय आङो माने लोगो मोनगोन होननानै सानाखैमोन खिन्थु आरो बिब'खौबो लोगो मोनबाय दै लोंबाय बाय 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 लाइक अके मोजां मोननानै गोसोआव बिराद गोजोननाय मोनबाय आरो बिथांजों माखासे खोथा रायलायबाय माने मा जाहैबायना आंबो मा जाहैबाय जायबायदि मानसिखौ लोगो मोनगोन होनना सानाखैमोन बिसोरखौबो लोगो मोनबाय तुम्हालागोर घर माजरबारी किमान दूर यहाँ पर आई केने जालायसे हाल बरिया ना